Hello. Hello? Hello. Nara dongko sibin blog deh. Nung subano naiba. Ang nara nayo. Ano nayo? Tam ni bagi nai di sadi. Ang borok. Ang kaya na ko na yan na sama to sa nayo. Sadi. Nung to tumong ke jaga to sa ma. Nung tam khainani ba? Ang khainai nung ma. Tam khainai? Kong khainai. Kok nai? Kogoi bothar nai? Koi bothai nai. Kogoi bothar nai ni number 9535725295. Ano no OTP ni chip editor no kogoi bothar nani dom kirekha puning kolo. Okay? Chani ang Agartala tongo ani office kodam tolawo phadiano kogoi bothar paidi. दिन के लाउड है क्या बात है नंगनी सिकांगनी कॉक क्या बात है you can speak in English or what अरे like बात है ना like dog बैंक के लिए तू क्या है ऐसा बोल रहा है इसको अभी एफआईआर कर देता हूँ अभी एसडीपीयू के पास देता हूँ कल इसको जो भी करो हाँ ठीक है बोलो बोलो क्या क्या बोलना है बोलो हाँ रिकॉर्ड ले लेके ब्रू का नॉलेज का लेना पड़ेगा क्या हाँ नहीं है क्या अच्छा नंग को ब्रू मन के को ब्रू सादी हिंदी में वो तो सादे आंग लाचियो नंग ने बोला आंग कोई बथाना दे हिंदी बांध दो कोई बथार फाइके दे दो नंग तो आनो कोई बथाना दो किरजा दिन के लाउरे नंग माइदा ता ना खी लाउरा डंगुरते भी लाउरे डंगुरते भी नीन एड्रेस वो जगह थाला नंग फा फाइरा काने ऑफिस कोदम तलावा नंग आनी ऑफिस कोदम तलियो फाइदी नंग जदि किरि खां खां का आनो एड्रेस जदि नंग सिलाइ रग रेडी खै तंदि नीन थानि तो सिलाइ तंगनि सावो आं खाख्लाब साबि फाइने बुसुक तंग नायगना नंग नीन बुमानि आबुक तुइसा खां खां के तंग दे नीन एड्रेस थादि फाइ दं नंग फाइसादि केरा तो दिया आं फाइनाय ताबो आं तब खाने एड्रेस हादी नंग हिंदी बो मान्या इंग्लिश बो मान्या क बरो बो मान्या क बरक बो मान्या नंग तामो नंग हापलो नि दासै नु जामा गुरपाइचा गुरपाइ नि मीनिंग नंग साइदेमान गुरपाइ माने तम नंग साइदेमान रि आं गुरु मीनिंग दे सामाय नुले हे नंग तिनि तांनि दङ टिभि न कल खाय अमाके नंगानो कगै बथान दं गिरेखा नोंगानो ससे कगै बथाना आं तो ताबो फेर मा खलायनाय बिकॉज नरक बमा हे बरक जाने इन तंबायखा ओ डाकाइट माफिया साना दे निंजागो तो सिलाइ तंगलेना तंगरा दिन निंजागो सिलाइ तंगन नन ताम खलाय नों अरो सिलाइ तैजा नों हाइकेङै तंग निनि बजागा नक सादि आंजों बरोदा नाखै नों मिजोरामनि फायनाय बरोदा नों बरनि फायसादि सादी नु तम जागाव नि फाइनिस का दे हे नों सादी ताम सानतामनि बागै नों नर नाम्बार खैसिग्लायसा आं आगरतलानि आने ऑफिस कदम तलिव फादी नोंगानो कगै बोथार बायदि हायखोबो निनि एड्रेस रेडी फादी निनि एड्रेस रेडी निनि बुमुं तामो साइदमान अच्छा निनि बुमुं साविदमान नों तो कुनिया खितो बा फुंति सिमिति निनि बुमुं लाउरा ओके लाउरा तामनो नों साइदमान हाँ, तामो नों साइदमान आमनि मिनिं तामसा नर कपालो